हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल दिनैनि भिडिअखौ नायलांदो आं बहाय थांनो नागिरदों नै लोगोफोर सेन्ट्रेल स्कुल मोनबाय मोनसे टाइल्स दखान थांगासिनो दं जोंहा बोथोरा मोजां दिनै थाइजौखौ मोनबा जाजागौ कारिगाव बारबाय ब्रिज दालां हाग्रामारि जौसिन फैबानो जाबाय नै ब्रिज मोनबाय साम्फा ब्रिज होनदां अखाया बिथिंजाय गैलालाय कारिगाव अखा दंहाय अखा गैलालाय सफैबाय जोंहा खानसि दाना बापकुरि मोनफैबाय बापकुरि ना इउटुबारसो जालायबाय आरो इउटुबारसो नै मोनफैबाय लोगोफोरजों ओंखारबाय Oh, ini. Ikut deh, ini kita makan. Kamu udah kau di sini layak usliga. Memang ada nih don adam sedang ga. Menfai. Saya juga nak video buat hendak ka. Batik ni tu, jeng subai bay. Mama time jam ni fokus kanan fitter bay jeng. Tangguh baca las jas kena ni. Ni tuition lagas ni dong ni fi. Tangguh baca iman, dia nak pergi tangguh tu dia. Belum jalan sawa. Kalian kan sebentar, right? Mau kan yang kemana gitu mau? Kan yang đây. Đồ ghé tới với thằng. Không biết rồi. Biết cái thằng à? Đây. Lucky. Ủa, sao thế nó gần đó? Không cần. Biết không? Ya, behen ko. Kerja jahil ni, no tapi cai. Kalau pada bazar hamlang sih. Kasih kotra menbai, apa.
फैफिनबाय जों लागो हाबफिनबाय मिथिखायोसो मोनथ' बैयावथ' माबाखायो बोरैखाय सिगां फुङाव जानो दिंखिया खाहैनो लिंदोंमोन आं दोनलांना दोनलाङा नायनोसै